खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 20 जानुवारि 2023 बाराय जाबाय शुक्रबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। कामरुप जिल्लायाव सिखावनि उदखार सोमजिदों। कामरुप जिल्लानि सिङाव थानाय बक'आव साननि समावनो सिनाय मोनै दुथां सिखावफोरा सासे आर्मी जवाननिफ्राय 1,19,000 रांखौ लाना खारलांदों। रां लांजानाय आर्मी जवाननि मुङा जाबाय राजु सांमा, गार' मानसि। बिथाङा बक' स्टेट बेंक अफ इन्डियानिफ्राय रांखौ बख'नानै खानाय सिननो नागिरदोंमोन। बे समावनो दुथां सिखावफोरा रांखौ लाना खारलांनो नागिरदोंब्लाबो राजु सांमाया सासे सिखावखौ हमथानानै लाखिनो हादों। नाथाय गुबुन सासे सिखावा रांखौ लानानै खारलांबाय आरो बे जाथायनि सायाव आर्मी राजु सांमाया पुलिसनो केस होनाय जादों आरो पुलिसा बे जाथायखौ लानानै गुबुन सासे सिखावखौ नागिरगासिनो दङ। लोगोसे बे जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो सोंखारिदों मानोना साननि समावनो सिखावनि उदखारि सोमजिदों। बुहुमनि मुंदांखा मेलाया दिनै जागायजेनबाय। टिवा हारिनि अनलायनाय नेरसोन junbill मेलाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। बे मेलायाव रांनि गोनांथि गैया, अदेबानि मुवा बेसाद बायनो थाखाय मुवा बेसाद होनानै सोलाय सोल' खालामनो हागोन आरो बे मेलाया बुहुमनि मुंदांखा मेला जानानै दङ। क'क्राझाराव दुंहाव थासारि सोमजिदों। क'क्राझारनि R&B एबा रुपनाथ ब्रह्म देहा फाहामसालिखौ बोखारनानै बेसरगावनि मेडिकेल कलेजजों सरजाबनो नागिरनायखौ गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफोरा क'क्राझाराव गोख्रों खुद्रिसारदों। गोदो गोदायनिफ्रायनो थाबोनाय बे R&B सिभिल हस्पिटालखौ बेसरगावनि मेडिकेल कलेजाव लांनो नागिरनायखौ ओनसोलनि मानसिफोरा एसेबो गोजोननाय गैया। रायजोफोरा मा बुंखो बेखौ ससे खोनासंदो। গোট খাইছোঁ আমাৰ কালি গম পালোঁ যে আমাৰ হস্পিটেলখন নতুন বেচৰগাঁও মেডিকেল কলেজত শিফ্ট হ'ব। সেইকাৰণে আমাৰ অকল আমাৰ ফাৰ্মাচিষ্টবিলাকৰে ডিমাণ্ড নহয়, এইটো অঞ্চলৰ পূৰা সকলোৰে ডিমাণ্ড। আমি কৰোঁ ডিমাণ্ড কৰি আছোঁ যে এইটো থাকক, বেচৰগাঁৱত মেডিকেল কলেজ হওক। এইটো ভাল কথা, খুবেই ভাল কথা। লগতে আমাৰ ইমান পুৰণি আজি 60-70 বছৰ পুৰণি এটা হস্পিটেল 200 বেডৰ হস্পিটেল এইটো থাকিব লাগে, এইটোৱে আমাৰ ডিমাণ্ড। তাৰমানে আমি কৈ আছোঁ যে এইটো আমাৰ বহুত পুৰণা হস্পিটেল, আমাৰ জন্ম ইয়াতে কিন্তু আৰু এইটো যদি ইয়াৰ পৰা গুচি যায় বেচৰগাঁও বা লৈ যায়, যদি শিফ্ট কৰি যায় আমাৰ কিমান অসুবিধা হ'ব। খালি আমাৰ বুলি নহয়, আমাৰ এই অঞ্চলবাসী গোটেইখিনি মানুহৰ অসুবিধা হ'ব আৰু ওচৰত দোকানপাট টাউনটো একদম অন্ধকাৰ হৈ যাব। আৰু সেইকাৰণে আমি খুজি আছোঁ যে এইটো আমাৰ থাকিব লাগে ইয়াতে আৰু সকলোৰ সুবিধা হ'ব। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों एसेनोसै। जय बर' हारिनि।